आङो दायो प्रेगनेन्ट आरोना लोगोफोर। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जे चेनेलाव बयखौबो बरायना लाबाय। दायो आं मोनसे भिडिअ लाना फैदों लोगो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्ला बुजिगोन। दा आं मानि सायाव भिडिअ लाबोदों होनोब्ला नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा जोंहा नैबे दानिसो जोंहा ससियेल मिडियायाव फेमास जाबाय थानाय बा भाइरेल जाबाय थानाय आरो गावजों गाव दाङाबाजि रिल्स भिडिअ खालामलायनायाव गावजों गाव मोनसा मोनसि जालायनाय बा गावनि फिसायजोंबो माखासे सन्देह सानजानाय जोंहा नैबे कनजिता बर' नोंथांमोना मिथिखायो। दा जोंहा बे बिथाङा बिराद फेमास जागासिनो दङ, भाइरेल जागासिनो दङ। दा जोंहा बे कनजिता बर'आ गावनि चेनेलनि गेजेरजों मा बुंनानै होदों नोंथांमोना खोनासंदो। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव एसेबाबो नुखाबाय गाव मा खिन्थाना लादों। दा नोंथांमोना बे ससे क्लिप्स भिडिअखौ खोनासंनानै लाबानो जाबाय कनजिता बर'आ गावनि चेनेलनि गेजेरजोंहाय मा फोरमायना होदों आरो बेनि सायाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय। पेमेन्ट हाबबाय आरोना। आङो दिनैहाय माने मैयानो आं डक्टरनाव फैनो नागिरदोंमोन, मैयानिफ्रायनो आं गोबादों माबादों आरोना। ओमफ्राय आङो खुनुरुखुम थाबाय, आं गाबोनफोर पेमेन्ट हाबोबा नायजानोसै होननानै। ओमफ्राय दिनै आंना पेमेन्टबो हाबबाय, आङो डक्टरनावबो फैबाय आरो। आङो दायो प्रेगनेन्ट आरोना लोगोफोर। दायो आङो बिराद टेनसन आरो गावबोथ' थाखा फैसा हरखाया आंनि हौवाया दाख्लै एप्रिलावहाय मास मोनसे थाफैदों, ओमफ्राय बियो एप्रिल मास जोबनानैहाय थांदों आरोना। ओमफ्राय बे गोनाङाव आंना बे फैनानै 8 थारिखसोआव जादोंमोन आरोना माबाया जि सुनाया। ओमफ्राय मा होनो नैबे मास मोनसे थांबाय आरोना, मे मासआ मोनसे थांबाय, जायाखिसै आरो। आङो जागोन सानदोंमोन, माने लोमजाबायबो थालाबायबाय थादोंमोन नालाय, थै खम सानदोंमोन आङो। दा आङो बुंथ'नो हाला आरोना बोरै जायो। आङो नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआवहाय खोन्थासिगोन आङो लागोन ना मा खालामगोन। आङो नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआवहाय खोन्थासिगोन आरोना। आङो जोबोद टेनसनाव दङ दायो।